बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमानि सुबनखाता हालामनि गोबां गामिफोरा दासिमबो गोग्गो दै मोनलोंनायनिफ्राय जानगाराव थाबोनांगौ जादों। जाय समाव रायजोआव नखर नखर गोग्गो लोंग्रा दै जगायनाय बाथ्रा बुंबोबाय थानाय समावबो बाक्सानि गंसे गामियाव गोग्गो लोंग्रा दै मोननो हायाखै। भारत उदांस्रिनि 75 बोसोर उनावबो सुबनखाता हालामनि भारत भुटान सिमासेनि भांग्रिकुसि ओनसोलनि गं 7 गामिनि खमैबो 120 नखरनि 400निबो बांसिन बर' सुबुंफोरा दैमानि दैखौ लोंनानै जिउ खुंबोनो गोनां जादों। बिसायख'थिनि समाव गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा बे ओनसोलाव फैनानै दै जगायथायनि राहा खालामनानै होगोन होनना खोथा होलाङोब्लाबो बिसायख'थि जोबनायनि उनाव जेबो उदिस लाया होनना भांग्रिकुसि ओनसोलनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। बे समाव खुंथाय गोहोआव थानाय सोरखारखौ भांग्रिकुसि ओनसोलनि रायजो राजाफोरा गावसोरनि बै गामियाव फैनानै हरसे सम थाफैना दुखु जारलाय जिउ खुंनायखौ नायफैनानै बुजिना लानो थाखाय खावलायदों। जोंनिया सिमलिगुरि बेनिफ्राय जोङो बिराद खस्थ' मोनो आरो दैबाना जाबाबो दैखौनो गोजों मोना खावनानै खस्थ' जायो। बेनिफ्राय आरो बरिंबो गैया मोनबो गैया जों बिराद खस्थ' जायो। मेसेङावथ' मेसें बिराद दै नागिरनानै थैनांगौ। ओमफ्राय आरो दैज्लाङावबो दै बाना गिदिर फैबाथाय दैखौनो साफा मोना मोनलोङा बिराद खस्थ' जायो आरो बिदिनो दै नागिरनो फैब्लाथाय जोङो बिराद गोबावदोसो मोनलाङो। ओमफ्राय हौवाफोरा रागा जोङो, माने एसे गोबाव थायो नोंसोरो दै नागिरनो थांनाय बिदि होननानै बुङो। ओमफ्राय जों आरो माथो होननो, नोंसोरनो मिथिखानानैनो नोंसोरलाय मानो रागा जोंनो गोनां, जोंदि इमान खस्थ' नागिर लाबोयो, नोंसोर बेखौ मोनलोंदो बेसे मोजां रंजा बिदि होननानै जों होनो आरो। दिनै 19 बोसोर जाबाय हाबा जानाया, इनि आवगोलनो बिसोरो 27 बोसोर ना मा जाखाबायमोननो। बेनिफ्राय 27 बोसोर जाखांनायनि उनाव ओमफ्राय दा नै आं दा 19 बोसोर जाफैबाय। ओमफ्राय दिनैसिमबो इनो आरो जोंनि बादै जोंनि जायखिजाया दा स्कुलावल'सो बरिं फैदो, जों बरिंआव लायनो हायाना इमान गोजानाव। भांग्रिकुसियाव जों दा गामि दरसे दरनै दरथाम दरब्रैसोआनो जायो दे, गामिसेयानो जायो आरो। बे गामि मोनब्रैयाव बेसेबांसो न'खर जायो अनुमान? गामि मोनसेयाव जोंनिया दा 15-16 गिरिसो दं। बेनिफ्राय आरो ओइ गामि मोनसेयाव बिदिनो खत्रगिरिनि एसे बारा दं नामाथाय। ओमफ्राय बेलेग गामियावबा बेसे गामि दङथाय, बेसे न'खर दङथाय आं मिथिया आरो। जानांगौ बेमाराथ' बिदिनो मानसिनि देहायाव आरो बिदि दैखौ लोंनानै जोङो एसे खस्थ' मोनाखै मोननाया, थेवब्लाबो जादोबो जानो हानाय। जोंथ' आरो एसे लैखो लाबाय थाया, सोरबा बायदिसिना बेमारावबो जायो। माबा मैगं थाइगं गायनायाव मुलिफोर सारनायफोराव बेफोरावबो बेमारफोर जायो। जों आरो इसेबां दैखौ मोनलोंबोबाय लोंबोबाय, गथ' गथायफोरखौबो उन्दैनिफ्रायनो बिदिनो फालिबोबाय। जों एसे खस्थ' मोनाखै आरो बेखौनो लोंनानै। जोंनोथ' नांगौ दा बिटिसि सरखारावबो जों बिराद मोनगोन खोमा होननानै जों आसा खालामदोंमोन। दा आरो बिटिसि सरखारावबो दा नै दा एख' माबा गैया, दैनि सुबिदा गैया। ओमफ्राय दाथ' आरो बिटिआरआवबो एख' गैया, मोनसिनबावाखैसो, गैसिनबावा। बिराद खस्थ' जानानैसो जोङो सोलिबोगासिनो। थेवब्लाबो जोङो मोननायबा हामगौ होननानै सानदोंमोन आरो। फैया माथो रावबो खबर लाफैया। भट होनोसैबा जोंखौ माबा फैयो, गामिफोराव फैनानै जोङो बिदि होबा नोंसोरनो दैनि सुबिदा खालामना होगोन बा गामिनि लामा सुबिदा खालामना होगोन बिदि होननानै बुङो। ओमफ्राय गैया आरो भट होखांनायनि उनाव। माने इलेक्सन थांखांबा माने बावगारलाङो? ओं, इलेक्सन थांखांबा बावगारलाङो, जेबो गैया।